आं दा जिसया फंबायनिफ्राय गिटार मेन्डलिन गंसे अननानै होनायखाय आं दिनै दोंसे मेथाइ खननाय जासिगोन। आदा नाजावदो दे। 말 콩도 말 콩도. नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिहरनाय थाबाय। नैथियाव जादों जाहैबाय दिनै नैबे सुक्रुबार फुंबिलि समखौ मोननायजों लोगोसे जों साफ्रोमनिबो गोसो आरो गासैबो मोनफ्रोमबो हान्थिनाय लामायाव जाहाथे बयहाबो मोनसे साक्सेसफुल मोननाय जों मोननो हायो। दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों जे खाथिराम नार्जारि नार्जारि आदाया जोंनि बामोनगाव गलायाव बा दखानाव बाजाराव फैनायाव आङो लोगो मोनदों मेथाइ खनफैनायखौ। थिग बिदिनो जेब्लानाखि आङो मेथाइ खनफुबाय थादोंमोन, बे समावहाय आङो आदानि खाथियाव थांदों। आदानि खाथियाव थांनानैहाय आदानि मेगनाथ' नुवा, खिन्थु आं बुंहैदों आदाखौ, माने आदा नोंनि गिटारखौ आं दामनायनो होननानै। ओमफ्राय बिनि उनावहाय आदा खाथिरामा बुंबाय, दाम फंबाय होनबाय। ओमफ्राय दाना आं दामबाय। आं सोंदोंमोन आदाखौ, माने नोङो बबाव थागोन आदा, दाथ' मोनाबाय होननानै। बे समाव आदाया बुंदों जाहैबाय, आं दखानावनो थासिगोन, आङो गाबोन जिसया फंबायनाव थांगोन होननानैहाय बुंबाय आरो। ओमफ्राय बिदि बुंनाय लोगो लोगो आंनोखा जिसयाया। ओमफ्राय आं खोन्थाबाय, आदा नों जायनि न'आव थांनो नागिरदों बे आंनो जिसया सुमफ्रामारिया, दा नोंनो आंजोंनो जोंनावहाय थाहैनानैहाय मा रायलायनो गोसो नोङो आंजों रायलायहैफानो हागोन होननानै आङो आदा खाथिराम बिथाङाखौहाय माने बेलासि समावहाय फिरफिलियाव दिखोनानै न'आव दोनफैनानै जोंनावनो हरसे थाबाय। आरो दिनै फुं जाबाय, दासिमबो आंजोंनो दङ जोंनि न'आवनो। ओमफ्राय बिथांनोहाय आङो बिदिनो प्रब्लेमफोरखौ खोन्थानायलाय नैबे गिटार आरो गस्ला गुदुं गैया होननायखाय जेकेट गांसे बेखौ आङो आंनि सेंग्राफोरखौहाय बङाइगावआव थिनहरनानै मोनाब्लाबो गाबोन हाथ' बेहा फुंनि समावनो दस्रा दाबसे जायगायाव थांनांगौ, ओरै ओरै गिदिङो बेस्रा, बबाव थाइसे मोनो बबाव थाइनै मोना बेखौ नागिरबायनांगौ जायो। बेनिखायनो आङो मोनाब्लाबो सेंग्राफोरखौ थिनहरनानै आङो बे नैबे गिटार आरो जेकेट बे मोननैखौ आं लाबोनानै बिथांनो होफैदों। आरो बिथाङा दा ओरैबायदि खुसि, माने बिथांनि खुसिखौ आरो बुंनो हायि बायदि जानानै दङ होननानै बिथाङा दहाय फोरमायखाबाय आरो मैयानिफ्रायनो फोरमायगासिनो। आरो बे गिटार गंसेनि थाखायनो बिथाङा गोबां जायगायाव बिदिनो गिदिंबायदोंमोन, खिन्थु सोरबा मानसिजों बिदिनो रेसपन्स मोनै बायदि बिथाङा जोङो फोरमायदों। आरो बेजों लोगोसे बिथाङा माखासे भुटाननिफ्राय भुटानाव थांनानै जाग्रा जि सन्थ्रा प्लास माने नारें खमला ने, नारें खमला होननानै बुङो, बेखौहाय बिथाङा मोनफ्रोमबो बाजाराव मोनफ्रोमबो टाउनफ्रावहाय बिथाङा फानबायबायदोंमोन बे गिटार गंसेनि थाखाय बा बे गिटारखौ बायनो थाखाय। खिन्थु बे सन्थ्रा थाइसे बा बबावबा बायस'नानै लाबोनाय थाखाजों बहा गिटार बा माबा मोनसे गावनि नांगौखौ बायनो हानो। गथिखे आंनो बिनिखायनो आं खावलायो, बिथांखौ सिनायै रावबो गैया। बिथांनि माखासे हालोद जि उन्दैनिफ्रायनो जि बे समायसाया दङ, बिथांनि जि कन्डिसनखौ लानानै बिथाङा गोबां जायगायाव गिदिंबायो। बेनिखायनो आं बेखौनो खावलायनो सानो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो, बिथांनि जि जायगायाव थाङो बिथांनो थाइसे थाइनै दान होनाया निस्सय खहा नङा, निस्सय बिनि बांसिन नोंसोरनो इसोरा आशिर्बाद होगोन। दा बिथांनि जि बुंनाय बाथ्रा आरो जि रायलायनाय बाथ्रा गासैबो समान नङा जानो हागौ, अब्लाबो बिथांनि जि खाना माने बियो जोमनोनिफ्रायनो दिनैसिमाव बुहुमखौ बियो नुवाखै होननानै दिनै बिथाङा फोरमायदों। बिथांनि जिउ जारिमिनखौ बिथाङाबो फोरमायदों मैयानि समाव। दिनै बिथांनि जि रायलायनाय बा बे बुहुमखौ बिथाङा नुवा बा सिनाया, अरायसम बिथांनि थाखाय खोमसि। दिनै बेखौ लानानै बिथाङा दुखु खस्थ'यै दिनै सैनांनानै दङ। बेनि थाखायनो आं बेखौनो रायजो राजानि सिगाङाव खावलायनो सानो जे बिथाङा जि मेथाइ खनहैयो बेवहाय जाहाथे बयबो थाइसे थाइनैब्लाबो दान होनानै बिथांनि थांनानै थालांनायनिखौ राहाखौ जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे हेफाजाब होलायलायो, आं बेखौ लुबैयो। दिनै जोङो आं बेखौनो बुंनो सानो, दिनै आङो सोरबा गोनां गैयै बा सोरबा खाना खुजा आं रावखौबो बासिनो आं साना। मानो होननानै बुङोब्ला दिनै आंबो सासे आदा खाथिराम बायदि जुदि मेगन खाना जानायमोनब्ला दिनै आंबो सासे सोरनिबा न'खराव थांनानै माबा मोनसे बिबायारि जाहैनांगौमोन बा माबा मोनसे दिनै आं सोरजोंबा सैमा बायदि आं बाहायनांगौ गोनां जागौमोन। गथिखे बिनि थाखायनो जों रावखौबो सैमा बायदि बाहायनो नाङा आरो जों रावखौबो नेवसिनो नाङा। जोङो साफ्रोमहाबो जिउ दङ, जों साफ्रोमहाबो दिनै मोनसे थांना थानो थाखाय मोन्थाय दङ हिसाबै जोङो गासैबो समान होननानै आं सानो। जिखि जाया जायगायाव थाया मानो, जिखि जाया धोन दौलत खामायना लाया मानो, जोङो साफ्रोमबो मेगन खाना बायदिनो बा जों साफ्रोमबो मेगन खानायाबो सासे धोनि बायदिनो होननानै आं सानो। बेनि थाखायनो जों साफ्रोमखौबो आं बेखौनो खावलायनाय दं सानदों जे जोङो आंबो बा नोंबो सोरबायाबो दिनै मेगन खाना जानायमोनब्ला दिनै आदा खाथिराम बायदि थखन थुनानै बा बबेबा दखान गलायाव मेथाइ खननानै दिनै जोङो गिदिंनांगौ जाना फैगौमोन। बेनि थाखायनो आं बेखौनो बुङो, आंनि ससियेल वर्कार मावनाय आरो आंनि रायजो राजाखौ अनसायनाया अरायसम दङ। आं बेखौनो खावलायो, सोरबा बायदि गोबां मानसिफ्रा बुङो आंखौ दिनै राजनिथिङाव ओंखारदों होननानै दिनै गोबां ससियेल वर्कार मावनायखौ नागारबाय बा ससियेल वर्कार मावनायनि खामानिखौ बियो उनफिनबाय बा माबा मोनसे गाद्दिनि थाखाय बा माबा मोनसे राजनिथिकनि थाखाय बा माबा मोनसे लबनि थाखाय दिनै बे खामानिखौ मावदों होननानै। नाथाय नङा, दिनै आंनि ससियेल वर्कार मावनाया रायजो राजाफ्रा नुबाय थागोन। जेब्लासिम आंनो थांनानै थागोन अब्लासिम आङो रायजो राजाखौ अनसायनाया अरायसम आं थाबाय थागोन। दिनै आं रावखौबो आं नेवसिनोबो साना आरो जिखि जाया जायगायाव थाया मानो, जिखि जाया पार्टियाव थाया मानो, दिनै जिखि जाया दलाव थाया मानो, दिनै राजनिथिकनि दोलोनि लिडारफोर होन सोरबा पाब्लिकफोर होन, आं रावखौबो नेवसियाबो आरो बुङाबो। गावबा गाव गोसो बायदि थानो हागोन मानसिया। मानो होननानै बुङोब्ला जोङो जे बे बिटिसिआव थानाय हिसाबै जोंहा बयहाबो माबा मोनसे जायगायाव थानो थाखाय बा माबा मोनसे बिबान लानो थाखाय बा माबा मोनसे मावनो थाखाय जोंहा बयहाबो राइट्स दङ होननानै आं सानो। बेनोसै आंनि बुंनांगौ। गिटार गोजामजों मेथाइ खनफैदोंमोन आरो ओमफ्राय दाथ' जाला। ओमफ्राय आं बोरैबा जिसया फंबायखौ लोगो मोननानै आङो दा आंनो गिटार गंसे अननानै होबाय आं बिनायखाय। दा बेनो आरो जिसया फंबाया साननाय थांखिफ्रा मोजाङै मोजां जाफुंथों, आं बेखौसो खावलायदों आरो आंना बे फैबावनो मोननाय बायदि इसोरा बोर होथोंसै बिनि जिउआव। आं दखाननिफ्राय बेटारि गारि लानानै बिनि जिसयनि फंबायनि न'आव फैदों आरो ओमफ्राय दा बिनि न'आव फैनानै आं जोबोद मोजां मोनबाय। आरो दस्रा सरखारनावबो आं थांला बायदोंमोन, ओमफ्राय गिटार गंसेखौनो हरनो हायासै। आरो दा बेयाव आं हरनो हायिलाय आं बेयाव दखानाव फैबाय गोदाव सोराव फैनानै। ओमफ्राय दा जिसयजों बोरैबा इसोरा दिन्थिना होनाय बायदि जादों खोमा, लोगो मोननानै आं फैनाय जाबाय। आरो जानाय लोंनायाथ' मोजाङैनो दङ, ओमफ्राय उन्दुनाय थानायाथ' मोजाङैनो दङ, मोजाङैनो खालामदों। आंथ' जोबोद मोजां मोनदों। आरो बिनि जिउआव आङो आसिरबाद होनो सानबावदों आरो मोजाङै मोजां बिनि साननायफ्रा जाफुंलांनाय बायदि आङो इसोरनाव आर'ज गाबो। आरो जोबोद गोजोननाय मोनबाय। ओमफ्राय इसोराबो नोंनि सायाव आग्लाय बिग्लाय बोर होथोंसै, आं बेखौसो लुगैयो। आरो थांदोंमोन थांनाया, ओमफ्राय दा गैया होनदों माथो, रावनावबो मोनाखै। आं मा बुंबावनो, सिरि थानांबाय। किसुमान हरा, किसुमान हरनाय दं। आखाइया जेरै गोलाव गुसुं समान जायो नालाय, आसि फिसाया दा थिग बिदिनो। आरो आं दा जिसया फंबायनिफ्राय गिटार मेन्डलिन गंसे मोननायनिफ्राय आंना जोबोद गोजोनबाय, गोसोआ फ्रेसाव दोननाय दै बायदि मोनलायबाय गोसोआ। ओमफ्राय एबार अननानै होनायखाय आं दिनै दोंसे मेथाइ खननाय जासिगोन। जिसया फंबायनि इसोरा दैदेनथोंसै। आग्लाय बिग्लायफोरखौ सानस्रिनांगोन। जिसया बुंबाय निसाया मेन्डलिन गोदान हरनायनि थाखायनो इसोरा बोर होदों। जिसया सुमफ्रामारि बुंबायनो आग्लाय बिग्लाय बोर होथोंसै। जिसया फंबाया जिन्दाबादसै। जिसया फंबाया जिन्दाबादसै। जिउआ गोलाव जाथों देरहासार जाथों। जेबो साननाय हनाय थांखिफोरा जाफुंथारथों, जाफुंथारथों। जिसय फंबायनि बे साननायफ्रा जाफुंथारथों। गासैबो साननाय हनाय जाफुंथारथों। गासैबो साननाय हनाय जाफुंथारथों। नोंथांमोना मोनसे आरामगोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ नागिरदों नामा? शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो। शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आरामगोनां दावबायनायखौ लानो हागोन। जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो, जेरै एयार कन्डिशनिं, आरामगोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय जिरायग्रा, जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आरामगोनां दावबायनायखौ मोननो हायो। शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंग'थि गोनां आरो आखा-फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों। शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों। नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन। बिदिब्ला मानो नेथ'नो? शक्ति यात्रानि आरामगोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो।